Monita bodo. Hai abon dari na. Hai agay Monita. Ini mana? Sound dia. Hah? Hello. Biar oka hayakai nama dari na. Oka isi free dongman. Bisa mana? Hai. Omid Monita KB Meriel Bisren में आने के लिए thank you very much. आंगने बिस्कुट पर नेंदा गए thank you. गजनने का बाय देना. Yes. Hi. Meriel Bisren में आने के लिए thank you very much. GS. Joy Sri Ram Dharana, Joy Sri Ram.
कौन है लाइक करो सोर दं लाइक होदो लोगोफोर LB बर' फैदो हेलौ LB बर' हेलौ जोङो रादाय बर' ना दा आंखौबो साब खालामदो आरोना जों ओमफ्राय केबिया बहानि नों होनदों आरोना आङो बङाइगावनि केबि ओमफ्राय रादाया मा होनदों दे सोर गोदान दङ लोगो जादो होनदों आरोना सोर गोदान दङ लोगो जादोनो आंजों जइन गैयाबा जइन जादो ओमफ्राय ब्लु होलाय होनदों आरोना आयो मनिता होबायमोन ओमफ्राय बनिताबो मा खालामदों आब' होनदों नै आगै एलबि होलायबाय आरो जायखि मेसेज मा खालामफिनखो 9K रादाया 9K नोंनिया 9K जाखो ना माखो रादाय ओमफ्राय जोंहा कमला मा होनखो मा खालामदों आब' सना होनदों आरोना एलबि होदों नै कमलागै ओमफ्राय जोंहा रादाया होनदों अके होनदों रादाया मा ओंख्रि ना ओंख्रिया जोगोनारमोन ओमफ्राय खांख्रिखलामोन रादाया रादाया मा होनखो माहानि आब' नोङो होनदों आरोना आगै आङो बङाइगावनि ओमफ्राय जोंहा मनिताया होनदों हाय लोगोफोर होनदों नै जोंहा मनिताया रायज्लायहरदों आरोना सोर आं सनाफोर ओमफ्राय मेसेज हरनानै दोन आं दायो बेक हरफिनगोन बेखौ खालामनांगोन आंनाव मा होनदों हेलौ आब' होनदों आरोना हेलौ हेलौ लोगोफोर आन्दाज नायनानै बन्दा थांखो ना माखो
ओमफ्राय Bonda Portman like done by thank you agay Bonda the Tripasa CCB among the hi the Bonda Haman Jama increase Ayaman and Darana the Zogonatsaman Riam the Kajul has another other Tripasa CCB among the can like that but thank you like it and have the only Deva Bormaya. Hello. Omid Deva Borman Gila text Nehikia text Naki Kia. Let me pass a nice life there. Thank you. Brother on the and oh, cái trâu thà đen there na, nunggu nama gay. Matripa siaman kita on ndarana o de. Omit ने क्या लिखा टेक्स्ट नहीं किया लिखा था ना अच्छा करूँगी मैं टाइम नहीं मिला था ओमित Amday mande mau bilang apa tidak ini sih Andugoi gerani de abo bai de undagai dugai gerade undaja tripasa aku berana thank you Razib mujabe na Angil Bisna pen थाखाय thank you Razib Brahmo ओमफ्राय मोजां ना दारना मोजांथ' नोंहालाय माबोरै दङ राजिब ओमफ्राय जात्रि भाषा जिजिपि द्राइभारमोन दे अन होनदो आरोना अ दे अन Razib dong मोजाङैनो बिनां दारना अ नंगौना आदा
Mrs. Sang nomor berapa kau pilih? Mrs. Samantha kerja lagi biarlah. Nih, syukur nasi dari zaman sekarang maladang. Hello, good evening, Sena. Muslimina dibazai dibazai bahasa by saya ang batolai ada lihat kan lengkap raya lengkap poraya dengan mana good evening Mazen Kusumadari good evening Angel Bisnada thank you very much Amraja Zogodis na darana love you bazai darana laguku bara jang subscribe kalam grafera bangbai da binanau darana bangbai ise bangbai yang ngerasi bangbai Risab hello Risab hello Meryl Bisman thank you very much mana Mrs. Mama kerja apa sih Konika ya promo hai darna hai Konika promo hai Meryl Bisman thank you very much Konika Risab ने क्या बोला how are you बोला I am fine Risab I am from Bihar Patna अच्छा आपका बिहार आप बिहार पटना से हो ना Risab ने reply me बोला from Bongaigaon Risab all good evening or mana all good evening right Risabam go where are you acha where are you from Bongaigaon reply me reply me and then Ar Brahman Laporba thank you Ar Brahma Angel Bisna thank you very much Risabam Risab ने क्या बोला नेपाल अच्छा नेपाल क्या बोला ना मैं नेपाल नहीं हूँ बोडो हूँ नेपाल reply me Risabam ने क्या बोला I do not understand your language हाँ आपको लैंग्वेज समझ में नहीं आएगी क्योंकि मैंने बोडो बात किए है ना तो इसलिए MB production nama like dan mana na thank you like cái này ta cái MB production bây giờ tripasa yang mana on dari na receive ni क्या बोला I understand Hindi and English language okay बोला अच्छा
मुझे तो इंग्लिश नहीं आती, हिंदी थोड़ा थोड़ा आती है। ऋषभ ऋषभ ने क्या बोला? तो इंग्लिश में प्लीज बोला। इंग्लिश इंग्लिश नहीं आती ऋषभ? लामा आन्दायबाय हाय होनदों आरोना, हाय लामा आन्दायबाय। ऋषभ ने क्या बोला? व्हाट सिटी? ओमफ्राय बे मबाइला माबा जाबाय दावखोलांगासिनो, बेयावसो फरायगासिनो आङो फाग्लासो। What city you live बोला ना? I live in Bongaigaon from Assam. ऋषभ ने क्या बोला? गुड बोला ना? ओके। ओमफ्राय ऋषभा यस बिहार पटना बोला। ओमफ्राय ऋषभा Gomragaon where? ऋषभ I do not। ओमफ्राय ऋषभ ने क्या बोला? I do not understand। ऋषभ ने नेपाल all live। नेपाल all live। nama आन्दायबाय माखौ मानिनिखौ नामाखौ मानिनिखौ। ओमफ्राय ऋषभनि क्या लिखा? रिप्लाय मी you give me English language। English मेसेजआ मबाइलाव माबा जाबाय एसे फरायनांगौ थाबाय ना। इंग्लिश लेंगुवेज ग्रुप Rishabh I don't know English language, I am Bodo lady। Papu Kulumbai ना? Kulumbai Papu। Rishabh हिंदी talk me बोला। अच्छा ऋषभ ने तो बोला ओके गुड बोला। ऋषभ ने क्या बोला? आपका सिटी नेम आसाम बङाइगाव ऋषभ। ओमफ्राय ऋषभनि kalau सावन आपका है बोला ना। ओमफ्राय ऋषभनि kalau आरा है बोला। ऋषभ ने आसाम ओके ओमफ्राय ऋषभा आसाम बोला। आप बहुत से हो बोला थैंक यू। ऋषभ बोला गुड बोला थैंक यू। आप क्या करते हो बोला। जी मैं कुछ नहीं करती हाउस वाइफ हो। तो ओमफ्राय जोंहा मोगतां बर' मा होनदो आब'लै होनदो आरोना। मा जाखो आगै? ओमफ्राय आच्चा मोगतांसा बर' आगैया मा होनखो? सोर दङ जाखो होनदो आरोना। सोर ओमफ्राय दङ आगै। ओमफ्राय लामा आन्दायबाय हागरदो आरोना। थेंक इउ मोगतां सा बर' मा होनखो? मानोथो
मिथि आच्छा ब्र बाजै होनदों आरोना आच्छा मोगथां सारा मा होनदों मानो मिउट खालाम ओमफ्राय मोगथांसा बर' मा होनदों मिउट खालामनाङालै आब' होनदों आरोना अ दे ओमफ्राय लामा आन्दायबा मा होनदों टुमर' दे बाय बाय होनदों आरोना लाइक होआखैबा लाइक होलांदो ओमफ्राय जोंहा लामा आन्दायबाय मा होनदों I don't know English I don't know English होनबाय आरोना ओमफ्राय मोगथांसाया मा होनदों जा ओइ बाजै सोर दं जाखो होनदों आरोना नांगौ नामा आगै सोर दं आगै जना ओमफ्राय रिसेप्टने केवला ओके बोला चैनल में कोई नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ माबाया आंनि माबाया दावखासैलै गैया ओमफ्राय माबोरै जागोनथाय मा जागोनथाय माबोरै जागोनथाय थांखो नम्बर ओमफ्राय लामा आन्दायबाय you look cute बोला thank you ओमफ्राय रिसेप्टआ मा होनदों रिसेप्टना ओमफ्राय गुड बोला रिसेप्ट इतना इंग्लिश भी तो नहीं आती you ची ड्रिंक बोला ची ड्रिंक ओमफ्राय टी को तो समझ में आया ड्रिंक को भी समझ में आया ओमफ्राय रिसेप्ट मुजफ्फर क्या आप साई पीते हो बोला ना अच्छा हाँ मैं साई पीती हूँ ऋषभ ओमफ्राय जोंहा फोरि नुजाफैदो आरोना थेंक इउ फोरि आंनि बेयाव फैनायनि थाखाय हाय फ्रेन्ड होनदों आरोना हाय फ्रेन्ड ओमफ्राय फोरिया मा ओंख्रि संखो दिनै होनदों आरोना दाथ' संथ'वाखै फोरि जे संथ'वाखै आरोना दायो ओमफ्राय मोगथां साया मा होनदों जा बाजै नोंखौ नायबा आङो लाइक खालामखायो होनदों आरोना थेंक इउ आगै सना थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा रिसेप्टनो क्या बोला हुड फुड फेमास योर सिटी बोला ना ऐसे ओमफ्राय फुड फेमास योर सिटी बोला फेमास क्या बोलते हैं इसको फोक सालाया गिदिङा ओमफ्राय फुड फेमास योर सिटी बोला फर्क रिसेप्ट मोगथांसानि गैया बोला देखायलाय सोर दङ जाखो होनदों आरोना रावबो गैया आगै लोगोसो दङ सासे ओमफ्राय रिसेप्टनि गैया बोला रिसेप्टनि गैया बोला ओके बोला मोगथांसानि गैया बोला बाजै नोङो बारदि गुफुर गावदां गैयालै होनदों आरोना नंगौ नामा आगै सना ओमफ्राय रिसेप्टआ where are you eat daily food daily food मत ओमफ्राय जामिस एमारा आसोल मबाइलावथ' दावखोआखैनो फुड होनदों ओमफ्राय
बाजै नों गुफुर गावदां ओमफ्राय रिसेप्टनि गैयाबोला डेली फूड दाल आलु रिसेप्ट ओमफ्राय मिस्टार नुजाफैदो जोंहा थेंक इउ हेलौ भाबिजि बोला हेलौ देबरजी रिसेप्ट मा होनखो आई ईट फ्लावर का bread and rice daily means meals ओमफ्राय अके ओमफ्राय मेल जायोला करिया जोंहा मा होनखो मोगथां आगै आंजोंबो लोगो जादो दे होनदों आरोना मोगथां आगै लोगो जादोनो करिजों ओमफ्राय जोंहा मोगथां साया मा होनदों बाजै इंलिस बारा रोङा ना होनदों आरो इंलिस रोङा आङो मोगथांसा ओमफ्राय जोंहा गुड रिसेप्टनि गैयाबोला गुड ओमफ्राय मिस्टारा मा होनखो बिउटि कुइन बोला थेंक इउ रिसेप्टआ मा होनो God bless you all your dream पूरा हो ओके थेंक इउ ओमफ्राय आमलेस देबो बरमानि गैयाब्ला अन लोगोफोर होनदों आरोना ओमफ्राय मोगथांसे बर'आ मानखौ अके होनदों आरोना बिसोरबो इउ आर रिडिं कमेन्ट हा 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 फेरि पानी अच्छा ओमफ्राय फेरि पानी बोला अके माबा मबाइला अबे दावखो लानोलै मा जाखोथाय ओइ इसलिए पानी हो गया भाई पढ़ना नहीं आया ना तो इसलिए ना ये सब मा जाखो मबाइला दावखोला बेहाय बात तो क्या हो गया रे इसमें तो मा जाखो रिसेप्टनि गैयाबोला गुड बोला घरि बिराद अखा हादों ट्रेन जोंनि आयो हासो गारदों नामा बोरै अखाया ओमफ्राय जोंनि माबा एसे फ्रिल' हादों आरोना आंना बै एलबिसिखौ होनाय नैबे माबायाव स्क्रिनाव कमेन्टआ दावखोला नांथानानैसो थाबाय ओमफ्राय नैयावसो फरायगासिनो आङो मा जाखो ओमफ्राय इसोरनि इउ आर रिडिं गुड ओमफ्राय भेरि गुड बोला अके अके नेटा दङ मानो दावखोआसै बेलाय दसे थुनांसिगोन नामा नायावबो नांथानानै थाबाय नायाव नांथानानै
Này. Video khi cục là rồi. Đây là mình sẽ làm sao mà. Đây. Kado, ini lagi ada nani daun nak masuk. माबा मबाइला बेयाव कमेन्टआ दावखोलानो बेलेगावसो फरायनांगासिनोलै र' जारलासोखा र' दे मोबाइल में रिसेप्ट नहीं क्या बोला आई रेस्पेक्ट यू बोला Thank you very much. Hello, Nazar, hi. Mama yang mày mana? Không nên đâu có bảo là năng mà was for gas nên nè. Mà sao cái đấy? Đã tiêu ra lại hay. Gana Borona. Hi. Try receive ni क्या बोला? You look princess. Okay. Thank you. Sir. Sir. Very funny wala accept dia wala oil pari sebab bola sebab keep it up wala okay. Này mà ra cái đấy rất là lì rất là mà bây giờ thấy tìm sẽ là gì cái mua là học sinh nên đi tập करते आप होल्ड करते आप थक गया हो गया ईट थक गया होंगे बोला ना ऋषभ होल्ड करते आप थक गया होंगे बोला ना enjoy life bola okay right you are good bola okay
Reservoir, yes. Reservoir lab, okay. Recently, my WhatsApp no reply me anything. And anytime I talk with you very happy होला. अच्छा, ये आपका नंबर है WhatsApp का ऋषभ? ओके बोला, ओके ओके ऋषभ. बानायबाय आं बेखौबो बानायबाय. मारै जाखो? थुनानै बानायबाय आङो. थुलालाबायनांगौ बेखायनोथ' जायो. नोंना फन फैदोंमोन. Sweet dream, love. Thank you, Rishabh. ऋषभ ने बाय बाय बोला. बाय बाय ऋषभ, थैंक यू मेरे बेस्ट फ्रेंड में आने के लिए, मुझे थोड़ा हेल्प करने के लिए. थैंक यू वेरी मच दिल से. Welcome. Thank you. Bye bye. Bye bye Rishabh. Bye. Night light at home bola na. Night light at home.
Bye bye Rishabh. Bye. आंबो थांगौमोन ना दहायनो थांगौमोन आंबो bisa air आरोना जानोलै माबोरै जागोन दा आंबो थांगौमोनहाय अबेसिम थांगोन नोंसोरो आं बे खाथि
Abinas, hi there na hi. Abinas na like 17, thank you. 17 like kalau करने के लिए खालामनायनि थाखाय इंग्लिश की बाथै नङालै मानसिफ्रालाय हेलौ मेरा न्यू बोला Abinas अरे अविनाश ने क्या कि न्यू फ्रेंड बोला थैंक यू अविनाश करने के लिए मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच फर्स्ट टाइम आया है ना बाजैयालाय खैथायाव एलबियाव खालामनो होनदों आरोना आङो 6थायावसो होखादोंना एलबिखौनो 6थायावसो होखादों दिनैहाय टाइमखौ मोनथिथ'आ र' आङो खिथानो हाथ'आ आरो खैथायाव दोनगोन अविनाश नामन शॉर्ट वीडियो वो बोला इस अविनाश कहाँ से हो आप जी मैं बंगाईगांव से हूँ अविनाश बंगाईगांव अविनाश गोल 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 बोला ऐसा ही होता है गोल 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 क्यों बोला बार बार होता है
प्रॉब्लम हो रहा है ना। Ibu ko na thank you all. गोल-गोल हो रहा है। अच्छा पीपी गोल-गोल हो रहा है क्या? कहाँ से हो? आसाम आसाम बङाइगाव चिरां से हो मैं। Pinas ko sebentar ini. Pinas ko boros naman yung lawinas. So yung kaya kailangan na nga. Copyright baik ka poliam kom ko bola.
जोङो फार्स्ट भइस किटचेन नुजाबोदों आरोना हाय हाय मासै आरोना हाय गोनां हाय बारिश नहीं हुआ क्या बोला बारिश थोड़ा थोड़ा हुआ था अभी नहीं है बारिश दिन में थोड़ा थोड़ा हुआ था जब पास कोई समन के किचन में ओई बाजै आरोना ओई बाजै ओइ गोनां मा खबर ओके ओके आरोना सिस्टार गैया नामा नोंहालाय बिनानाव गैया नामा बिमाबो गैया नामा रावबो गैया नामा अनाथसो नामा किचन भाई अनाथ है क्या तुम माँ बहन रावबो गैया खोमा ना नहीं है कुत्ता kerjaan खालामबाय आङो time on किया है पता नहीं Hai magkamsa hai
zaman मा एसामिस खालामदों बर'हाय network problem apa network problem apa MBB sendiri ada kenapa tidak distem masa Padahal nanya net gaya nama darahnya ni dah tu lima bisa ketai omnya sang mana pada bikin gaya mobile untuk mobil ko untuk kapas ro Sembro bazai konsep mobile phone darahnya nunggu bikin kas nama mau aram जादोंमोन दहाय मोनाबाथाय बिदिनो जायो बिराद बाजैना एलबिखौ बाजैनो एलबिखौ अफ खालामना फैफिन होमबाबो मोखां नुगोन अफ खालामना फैफिनलाय बाजै जोंनाव बेनासा अन जादों